थां थां, गथ'आ लाना थांदो। एकदम दानो खामानिखौनो मावजानाय नङा, जिखौनो सोंजानाय नङा। थां, लाना थां बिफाखौ। गथ'खौ लानानै थिनहरबाय आं, बखालि खालामबाय। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोना थाबाय दैदेनहरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंहा मोजाङै गैया लोगोफोर, गगा मोननायानो दासान्दि हामथाराखै, एकदमबारे बोरैबा मोनथारदों आरो गुजुनाय गगा मोननायानो हामनो रोंला लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा मा भ्लग लाबोनो हायो आं नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थौदो बिदिबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय माने लोगोफोर, जोंहा दिनै गामसाखौ सोंजेननो नागिरदों आरो बोथोराबो बारा थिग नङा, थेवब्लाबो सोंबाय आरो लोगोफोर। नायलांदो होमबा माबायदि सोंदो लोगोफोर। बिफाखौ गथ'खौ लानानै थिनहरबाय आं, बखालि खालामबाय दिनै बिफाखौ। ओमफ्राय नै लोगोफोर, ओइ रोमै रोमै नुहुरनायसिम सोंदो आरो ओमफ्राय नोरै फानदो आरो नै खुन्थाजों लोगोफोर। ओमफ्राय खुन्था दोनांगौनि गोनांथि गैया, मानो होनबा मोसौ गलियावनो डाइरेक्टनो होना होखाबाय लोगोफोर, नङाबा इयाव खुन्था दोनांगौमोन आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, नैखौ आरो बुग्लेमि बायदि होना होबाय लोगोफोर। ओमफ्राय ओइ पारा पारि सोंगासिनो आरो ज' ज' जाजाय। गासै माबा लादो लोगोफोर, 30खान लादो आरो 30खान। नै लोगोफोर, नायलांबाय थादो होमबा। थां थां, गथ'आ लाना थांदो। एकदम दानो खामानिखौनो मावजानाय नङा, जिखौनो सोंजानाय नङा। थां, लाना थां। नेवल' जायो, समान जालायनाय। लागाव इसान सोंनाया हेंसो फेंसो जालायदों, सौदाव सौसि सौदाव सौसि जालायदों, हेंसो फेंसो सानै सानै सोंनानै। ला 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 ला। गोरलैया कम्बल फानाबा जाला लोगोफोर, गुजुनाया हाथारला। ओमफ्राय आइया उजनायग्रा आरो लोगोफोर, ओमफ्राय जों सोंग्रा। नै खावसे हाबायानो, बरिया मोजांथार नुदों। नै लोगोफोर, बिउटिफुल नुथारदों। माबा होनलायगोन। ओमफ्राय नै खावसे दंबावो आरो खुन्दुङा एख'आनो जायाखै, सेमाखैयानो। ओमफ्राय नै मा होनो खावसे जोब्बाय नै लोगोफोर, ओमफ्राय खावसे थिब थिब दंबावो। सानथि। गाइखेर सायाबो ग्लब ग्लब आरो लोगोफोर। नै साखौनो माने फुदुंनो थिनहरबाय आंखौ आगैमोना, बिदिलायबाय आरो साया गुसु जायो। नै साया गुसु जायो, फैदो। लोंनाय जानायासो सिगांहाय, मा मावथाबबाय थायो इलाय? मा तारु सना? आयै लोखि, मोदै गजोब्बाय, मा मोदै गजोब्बाय? आयै सना फेथर, मोदै गजोब्बाय इयो। नोंखौ लायाखै दे, गावखौसो लादों खोमा। दैलाङाव बेसे सबाय मालाय गावनि सालायनायखौसो लादो। नोंखौ लायाखैब्रा, नै आंसो लादा साहा लोंनायखौ आरो माने सेलफिसो लादो इलाय। माबासो इसान सोंनानै बिराद मेंबायना लोगोफोर, गोलोमस्रावजोब्बाय। बेनिफ्राय हाय लोगोफोर, हायेन। हाय बाबु। हाय लोगोफोर, जा इसान सोंनायनि साहा लोंबाय। ओमफ्राय आब'आ गाबबाय दङो। देनाय होनाय ना खाव खावनो। ओमफ्राय नै आब'नि सेरावनो जनानै आङो साहा लोंगासिनो दङ नै लोगोफोर। ओमफ्राय सना। फाइनालि इसान सोंनाया हाजोब्बाय लोगोफोर। ओमफ्राय गोलोमफ्रुलायबाय आरो बेसेबा गरम गरम मोनलायबाय, बोथोरा दिनै जि हामथारा, मोजां नङा। ओमफ्राय नै सिन्दुरखौनो खानजोल फोननिसै आरो सिन्दुरखौबो फोनजायो, बेनिफ्राय फुल बिबारफोरखौबो फोनजायो आरो गावबा गाव गोसोसो आरो खानजोल फोननाया। नै थाव लगायगोन ना मागोन? ओइ कृष्ण कालाराव फोनबानो जागोन आरो ना खानजोलखौ। कृष्ण माने मोननैयाव फुन, मोननैयाव। थाव लगायनांगौ नामा एसे? नै खानजोल फोनबाय, गांसेसो खमायोना गांनै खमायो नायनोसै। ना बारायनासो होयो। गावखौबो लानांगोनथ'। खानजोल फोनबाय लोगोफोर। भिडिअ हमग्राया आइ बिखुमजासो दै, बोरायाबो गैया आंना, फैथ'वाखै गथ' बखालिया। सानहरबाय था नोंसोरबो खैखान जायो। माबा दे। आयै जफैबाय गथ'आयनो बिमा। ओमफ्राय नै लोगोफोर, माने इसानखौ खानजोल सानजोल फोननानै नै इदि खाथुमना दोनबाय आरो मैला नाङि रखम। इनिफ्राय खायगासिनो आरो ओइनो खायगासिनो नै लोगोफोर, गेजेर नांहांहां जाबाय आरो। मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर? जोंनि गामसाखौ मोजां नुदोंबाथाय कमेन्टआव खोथाहरबानो जाबाय लोगोफोर। नों मोजां नुदोंना नुवाखै? मोजां मोनदों। मोजां नुदों? आंनिनो फसायनायबा। ए, गावनिनो फसायनायखाय मोजां नुलायबावदोंसोनो। हारसाफोरनि गामसा बायदि सोंबाय लोगोफोर। हारसाफोरासो बेफोरबायसा कृष्ण कालारजों आवजारजों सोङोनो लोगोफोर। ओंखायनो जोंबो आरो हारसाफोरनिखौनो लानानै सोंनाय जाबाय आरो। नै मोजां नुदोंना नुवाखै नै लोगोफोर? लोगोफोर, नै आंना ओंख्रिया माने बिराद मोजां नुखादों आरो माबा बिगुर गारदों नालाय गुफुरफुरनो। ओमफ्राय नै माबायाबो आलुआबो गुरै जाबाय आरो। ओमफ्राय आलुखौ इफोरबायसा नादब नुदब खालामना होनोसै आङो, भाजा बायदि आरो लाब्रा बायदि संनोसै। ओमफ्राय नै आलुआबो गुरै जाबाय लोगोफोर। ओमफ्राय मटर सटरफोराबो गुरै जाजोब्बाय आरो नै। ओमफ्राय एसे आलुखौ एसे नाग्लिदबना लाबावनोसै आङो बरियाके। मोनजोब्बाय नै फान्थावा लोगोफोर। लकेल फान्थाव नालाय रेबे मोनजोबदो आरो हारसिंनो नै बिगुर गारनायजों जाबजों। ओमफ्राय आरो माने दुन्दियाखौ एसे होस्रोना हरनोसै। दुन्दियानि दिनाव दुन्दिया होनो मोनाबा बोरैबा मोनोना लोगोफोर, ओंखायनो आं दुन्दियाखौ माने होबाय आरो। दुन्दियाबो दासान्दि माने एकदम खाबानो मोनो आरो न'निनो दुन्दिया। ओजोंहाय नै बिजावजालिनि मानिमुनिजों आलु एवनायाबो मोनबायनो। टें टेना बरिया, जों नुनायावनो जाथावथाव नुखाबाय नै लोगोफोर। मानिमुनिखौ जि मानिमुनि गोथाव मोनजायो हां लोगोफोर। नोंसोर मोनजागोन ना मोनजाया? आं हले मानिमुनि मोनबा जेबो नाङा, रोसिबो जानो हाबावसो आं बेखौ। बरिया नुखाबायना लोगोफोर नै मानिमुनि जालुदो। ओमफ्राय नै लोगोफोर, आलु फ्रायबो एवबाय आरो मोननै मोनथाम आइटेमानो लोगोफोर, मोनसे उनाव मोनसे, मोनसे उनाव मोनसे जाबाय थायो आइटेमानो। ओमफ्राय आलु फ्रायबो एवबाय आरो लोगोफोर, आलुजों मटरजों फ्राय।